खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बिबुल बसुमतारी जिल्ला सालबारि राबां बियाब बाथौ गौथुम। आं दायो लाइमोन आरो माइनाव आफाद जथायै बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो सेथि दिंखनाव हांख्रायनाय आरज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि दहाय आफा इसोर। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ सोरजिगिरि खुलुमहर नोंखौ जों आखाइ खबजबो अनसायहर नोंखौ जों गोसो गोथारै। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ खुलुमहर नोंखौ जों आखाइ खबजबो अनसायहर नोंखौ जों गोसो गोथारै। आलारि फोजोंनानै धुप धुना सावनानै बिबार होनानै आलारि फोजोंनानै धुप धुना सावनानै बिबार होनानै बायदि बायदि मुवा होनानै आफा फै नुजाफै नोंजोंनो अननाय सारस्रिफै। फै नुजाफै नोंजोंनो अननाय सारस्रिफै। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ खुलुमहर नोंखौ जों आखाइ खबजबो अनसायहर नोंखौ जों गोसो गोथारै। आफा नों नङाबोला जोंहालाय राहा गैया। नों नङाबोला जों रावबो
लानो